गिबि खेब फ्रेशमेन ससियेल मिट खुंदों आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव। धेमाजि जिल्लानि सिमेन्ट सापरि हालामनि सिङाव थानाय आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिया दिनै गिबि खेबनि थाखाय गाजा गोमजायै फ्रेशमेन ससियेल मिट खुंदों। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि नेहाथारि बिलाम्बर खेरखाथारि, इडुकेसन इनचार्ज ललित चन्द्र बर', सिमेन्ट बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि रमेश सरगयारि, गाहाय नेहाथारि समल बर', लोगोसेयैनो हाबाफारियाव फरायसा फरायसुलिजों लोगोसे फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसाफोरा बाहागो लायो। दिनै खुंफुंनाय फ्रेशमेन ससियेल मिट हाबाफारिनि सायाव फरायसालिनि गोरायुं मुस्रि बिद्येश्वर दैमारि बिथाङा मा फोरमायखो मिथिना लानि। गिबियावनो नोंथांनि निउस पर्टेल आं बरायग्रोनाय जाबाय आरो नोंथांमोनखौ जोंनि फरायसालियाव फैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोनाय जाबाय। दिनै गिबि खेब जोङो जुदिअ 7 निफ्राय जोंनि 10 थाखोखौ जों जागायदोंमोन आहम बोराइ बाथौ इंलिस सिनियर सेकेन्डारि फरायसालिखौ जोङो सेमावनो बिदि फरायसालिया जुथुमा बा फ्रेशमेन ससियेल मिटखौ जोङो माबा मोनसे जाहोननि थाखाय आरो खुंनाय जागोन। खिन्थु देग्लाय जों गिबि खेबनि थाखाय जों लाबाय। जिहेथु जोंनि फरायसालियाव 10 थाखोआव आर्टस आरो साइन्स आयदा बे मोननैखौबो जोङो थिसननाय जाबाय। इतिमध्य जोंनि फरायसालियाव फरायसालि जों 40 सासो जों मोननो हाबाय। खिन्थु थारैनो नैबे जोंनि सिमेन्ट सापरि हालाम थाखाय मोनसे मोजां सोलोंथाइनि परिबेसखौ लाबोनो जों नाजादों आरो जों नाजाबाय थागोन। थारैनो जोंनि जे साइन्स स्ट्रिम बा आर्टस स्ट्रिम जोंनाव इंलिस मिडियामल' नङा, गुबुन मिडियाम बर' मिडियाम बा आसाम मिडियाम फरायसालि फरायनो हायो। जिहेथु जोङो जोंनि एमआइएल नैबे साइन्स आयदायाव फिजिक्स, केमिस्ट्रि, बाय'लजि, मेथामेटिक्स, एन्थ्रपलजि जोंहा एमआइएलआव बड' एमआइएलबो थाबाय। थिग बेबायदिनो आसामिस एमआइएल थाबाय बा अल्टिबो लानो हायो। खिन्थु बिसेसै जोंनि जिहेथु आथिखालाव जोंनि बिमानि रावाबो जिहेतु गोनांथि जाना फैदों। बबेबा माने एन्ट्रेन्सआव सिभिल सार्भिसआनो जा बबे मास्टारनि आनजादफोरावबो नैबे बिमानि राव मोनसे एमआइएल साबजेक्टखौ माने बेयाव बाध्यता कम्पालसरि जायो। बेनिखायनो जों एमआइएलखौ जोङो एसामिस ओमफ्राय बर' स्टुडेन्टआ बर' एमआइएल, बेनिफ्राय थिग बिदिनो खायफा जुदि जायफोरा माने अल्टारनेटिभ लानो हायो बिदि एमआइएल हिसाबै अल्टारनेटिभबो लानो हायो। थिग बिदिनो आर्ट्स आयदायाव जोङो बिदिनो इंलिसआथ' थाखाबाय, एमआइएल बड' थाबाय, ओमफ्राय एडभान्स बड' थाबाय, बिदिनो लजिक एन्ड फिलसफि, इडुकेसन बेफोरबायदि अन्यान्य साबजेक्ट जों होदों आरोखि। थ' गतिके जोङो आसा फारियो जों नैबे जोंनि फरायसालियाव जिहेतु जोंनि फरायसालिफोरा जायफोरा फरायबाय थादों मोजाङैनो जोंनि फोरोंगिरिफोरा फोरोंगासिनो दङ आरो मोजाङैनो जों फेकाल्टि मेम्बारफ्रा जिहेतु अबिगथा गोनां बयबो जोङो पस्ट ग्रेजुवेट टिचार्स सेपारेट टिचार जों सेपारेट साबजेक्टनि थाखाय गावबा गाव आयदानि थाखाय जों गावबा गाव जों फोरोंगिरि जों लाबोदों। आरो गिबि खेबनि थाखाय आंबो गावनो जिहेतु आङो इंलिसाव अनार्स हिसाबै आङो इंलिस फोरोङो। दा फार्स्ट इयार सेकेन्ड इयार आं इंलिस फोरोंगासिनो दं आरोखि। जोबोद मोजां मोनदों फरायसालिनि जिथुनिखि बाहागो लानायखौ आरो दिनैनि नैबे फ्रेशमेन ससियेल मिटआव जिथु फरायसालिनि जिथु बडि लेंगुवेज बेसोर माने जायफोरा माने फ्रेशमेन ससियेल मिटखौ खुंदों बिसोरो जिबायदिहाय माने सोंलु सोंनाय बेयाव बे गोदान फरायसालि जिथु फिननाय होनाय बेखौ जोबोद माने मोगा मोगि जानायखौ नुना आं मोजां मोनदों आरो मोजाङैनो बाहागो लादों। जिहेतु जोंनि फरायसालिया जुदियो आहम बोराइ बाथौ इंराजिजों मुंखौ होदो अब्लाबो जिहेतु गोदो बाथौ मिसन होननानै जों आवगायाव जों जिहेतु दोनखायोमोन। नाथाय जोंनाव किसुमान गुबुन हारिफोरखौ जोङो लाफानो थाखाय बे मुंखौ जोङो सोलायनो गोनां बाध्यता जाबाय। दा बेफोरबायदि बिथिङाव जों दा माल्टि कालचार माल्टि टेलेन्टेड जोङो जिहेतु बर'ल' नंला जों मिसिंखौबो नुबाय, एसामिसफोरबो नुबाय, बिहारि, बाङालि अन्यान्य जाथिनि सुबुंफोरखौबो जों नुनो हादों। थ' गतिके बेयाव जोङो एकता बर्डे माने जिहेतु जों मिथिगौ इण्डिया इज ए लेन्ड अफ इउनिटि एन्ड डाइभारसिटि। थिग बिदिनो आसाम इज ए लेन्ड अफ मिनि इउनिटि एन्ड डाइभारसिटि। नैबे आहम बोराइ बाथौ इंलिस स्कुलखौबो जों मोनसे मिनि इउनिटि एन्ड डाइभारसिटि माने बेयाव जोङो गुबुन गुबुन हारि, गुबुन गुबुन धोरोम, गुबुन गुबुन राव, खिन्थु जों थोंजोङै जितु इन्टारनेसनेल लेंगुवेज जायखौ इंलिसखौ इन्टारनेसनेल लेंगुवेज लिंक अफ फ्रांका बे लेंगुवेजनि गेजेरजों जिहेतु इन्टारनेसनेलावबो माखासे जोङो जोंनि माहारिखौ
जौगासार होनायाव माने माखासे माबाखौ नांगौ बिथिङाव जोङो नोजोर होनो गोनां जायो थ' बेफोरबायदि बिथिङावबो जोङो जोंनि फरायसुला फरायसुलि जाहाथे लांनो हायो बेखौ नाजादो आरो नाजाबाय थागोन आरो लोगोसे जोङो नैबे जिहेतु साइन्स आयदाखौ लानायनि मेन गुबै जाहोनानो जाहैबाय जोंनि नैबे उथिफुनाय जायफोर लाइमोनफोर बेनिफ्राय थिग बेदिनो जायफोरा माने क्लास 10 पास जाबाय जानानै गुबुन गुबुनाव फरायनो थांनानै माने उनाव हायार सेकेन्डारिफोरखौ माने हायार सेकेन्डारिनि देवनाखौ बारबोनाय जों खोनानो मोनो बिथांमोना माने साफा सानैल' माने डक्टर बा इन्जिनियार साफा सानैल' माने नैबे लेभेलखौ सेफायनो हायो बा माने मा होनो फरायबोनो हायो बा उथ्रिसार जाबोनो हायो थ' गतिके मेक्सिमाम फरायसुलिफोरा मा जादों माने ड्राग्स एडिक्टेड थिग बिदिनो माने गेजेरावनो गारनाय थिग बिदिनो माने गुबुन माबादो मा होनो माने डमिनेट खालामजानाय बेबायदि जों नुदों बेखिनि जायगायावनो जिहेतु जों बुंबाय थादों आरो बुंबाय थागोन जे नों क्लास 12 सिम 12 थाखोसिम बिमा बिफानि नोजोरावनो फरायसुलिया थानांगोन आरो बे परिबेसखौ न'खरावनो बानायनांगोन आरो जायगायावनो जों बानायनो फरायसालि हिसाबै जों सेस्था खालामदों थ' गतिके जोङो डक्टर